हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो। हस्पिटेलनि साख्रि ओंखारदोंमोन आं बिनि बागै मोनसे भिडिअ खालामदोंमोन बेनो जाबाय बी Barooah केन्सार इन्स्टिट्यूट। दा बेखौ जों माबोरै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोना सिभिखौ माबोरै इमेलजों सेन्ड खालामनांगौ बेखौ भिडिअखौ नायलांबाय थादो। बेनिफ्राय नोंथांमोना न'आव थानानैनो एप्लाइखौ खालामनो हागोन। जास्ट नोंथांमोननि बाय'डाटा एबा सिभि थानांगोन PDF फाइल नोंथांमोना बेखौ हरनांगोन। दा बेनिफ्राय लोगोफोर माबोरै मबाइलजों हरो नोंथांमोना नायदो। दानिया हरनोब्ला जोंनि फरायनाया बेसेबां नांगौ नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ नायलांजोबदो। बेनिफ्राय लोगोफोर रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम। गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो। बेबायदि साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थागोन। दायो जों अफिसियेल नटिफिकेसन नायग्रोनोसै। दा बे जबा जाबाय कन्ट्रेक्चुअल जब जागोन 6 मान्थ्स मोनगोन मावनो बिनिफ्राय उनाव बारायगोन होनना बुंदों। आरो बे भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों होनोबा दा बेथ' जाबाय हस्पिटाला गुवाहाटीयाव दङ लोगोफोर बी Barooah। दा बेनिफ्राय बे नै नोंथांमोना नुदों बे प्रजेक्टआ फैदोंमोन मुम्बाइनिफ्रायसो फैदों। मानोना मुम्बाइनिफ्राय फैनाय प्रजेक्ट आरो बेयाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जायफोरा फरायनाया मिलायो। दा फार्स्टआव दङ नै सिनियर रिसार्च फेल' दङ बेयाव 8 भेकेन्सि दङ। PhD थानाय जानांगोन बेयाव एप्लाइ खालामनोबा थ' बे एसे गिदिर पस्ट। दा जोङो सेकेन्डआव नायनोसै ANM नोंथांमोना ANM आव एप्लाइ खालामनोबा BSc नार्सिं एबा नोंथांमोना GNM खालामबाबो जागोन। आरो एक्सपिरियेन्स बिनाय दङ लोगोफोर बेयाव नोंथांमोना 4 इयार्स मावखानाय जानांगोन अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन। सेलारिखौ नोंथांमोना नायना लादो स्क्रिनाव दङ। दा बेनिफ्राय MSW दङ 4 दङ भेकेन्सिया बेयाव पोस्ट ग्रेजुवेट जानांगोन ससियलजियाव एबा नोंथांमोना MSW बा ससियेल वर्क नोंथांमोना बा मास्टार अफ ससियेल साइन्स मोनदों बेबायदि थानाय जानांगौ। 3 इयार्स एक्सपिरियेन्स बिबावदों फिल्डआव खामानि मावनाय। बेनिफ्राय ड्राइभाराव नोंथांमोना 8 भेकेन्सि नुनो मोनदों 12 पास खालामथारनांगोन। बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स थाथारनांगोन LMB HMB बेनिफ्राय HPV दङ बे थानांगोन आरो अब्लानो मोनसे थाबानो जागोन। बेनिफ्राय थांसै दानिया क्लिनिक डिपार्टमेन्ट बे जाबाय मेडिकेल अफिसाराव 7 दङ नोंथांमोना बेयाव डिप्ल'मा थानाय जानांगोन मेडिकेलनि। बेनिफ्राय एक्सपिरियेन्सआ 1 इयार दङब्ला मोजां प्रिफारेन्स मोनगोन गैयाबाबो जागोन। बेनिफ्राय ANM आव लोगोफोर 7 दङ भेकेन्सिया। दा बेयाव बुंदों आरोबाव BSc नार्सिं आरो GNMबो नांगोन। बेनिफ्राय मिनिमाम 4 इयार्स एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन बे पस्टआव। बेनिफ्राय थांसै दानिया जों मोनबावगोन फिल्ड इनभेस्टिगेटर। दा बेयाव 7 दङ एनि ग्रेजुवेट जिखुनु जाया ग्रेजुवेट जानायफ्रा एप्लाइ खालामनो हागोन पार्सेन्ट नाङा आरो स्ट्रिमनिबो खोथा गैया। बेनिफ्राय एक्सपिरियेन्सआ जुदि 2 इयार्स जुदि मावनाय दंखायोबा नोंथांमोना बांसिन प्रिफारेन्स मोनगोन आरो गैयाब्लाबो एप्लाइ खालामनो हागोन। सेलारिया 20 निफ्राय 40 सिम जागोन 1000। दानिया नाम्बार 8 आव दङ लेब टेकनिशियान 7 दङ भेकेन्सिया BSc खालामनाय जानांगोन। बेनिफ्राय DMLT एबा DMLT विथ 5 इयार्स एक्सपिरियेन्स थानांगोन। बेनिफ्राय आरो एक्सपिरियेन्सआ 2 इयार्स दङब्ला आरोबाव मावखानाय नोंथांमोना बांसिन प्रिफारेन्स मोनगोन। बेनिफ्राय हेल्पार दङ हेल्पाराव HS पास खालामनांगोन 2 दङ भेकेन्सिया। बेनिफ्राय आया बेयाव 7 दङ 10 पास खालामनांगोन। बेनिफ्राय अफिस एसिस्टेन्टआव दङ एबा कम्पिउटार अपारेटराव 1 पस्ट दङ BBA खालामनांगोन एबा BCS खालामनांगोन। बेनिफ्राय एक्सपिरियेन्स बिनाय दङ बेयाव 12 दङ प्रजेक्ट कअर्डिनेटर 1 दङ पस्टआ हेल्पारावबो 1 बेयाव नोंथांमोना 90 क्वालिफिकेसनखौ नुनो मोनदों। बेनिफ्राय दानिया नोंथांमोननि डिउटिया बी Barooah केन्सार इन्स्टिट्यूटआव जागोन गुवाहाटीयावनो जागोन। बेनिफ्राय नोंथांमोननि इन्टारभिउआबो बेयावनो जागोन। बेनिफ्राय डिउरेसना जाबाय 6 मान्थ्स मावनो मोनगोन जोङो आरो उनाव मेबि एक्सटेन्डेबल एबा बारायनो हागौ होननानै लिरनाय दंखायो नोंथांमोना मावबाय थानो मोननो हागौ। बेनिफ्राय दानिया एप्लाइखौ माबोरै खालामगोन नायदो। दा जोङो एप्लाइखौ खालामबा लोगोफोर नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनाङा जास्ट जोङो CV दा जोङो CVल' जोङो हरनांगौ। बे जाबाय नै लोगोफोर आपडेट CV माने मोजां CV खालामनानै डकुमेन्ट्स नोंथांमोना हरनांगौ आरो। दा बेयाव डकुमेन्ट्स होनोब्ला जायफोर माने डकुमेन्ट्सआ माने जायफोरा एक्सपिरियेन्स मावखानाय दङना बिथांमोननि थाखायसो बियो। थ' जोंना जुदि एक्सपिरियेन्स दंखायोब्ला हेल्थआव मावखानाय नोंथांमोना हरनो हागोन। जुदि गैयाबाबो जेबो नङा नोंथांमोना बबेयावबा पस्ट एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय माबोरै एप्लाइ खालामनांगौ नैबे इमेल एड्रेसावसो जोङो हरनांगोन नोंथांमोननि CVखौ एबा बाय'डाटाखौ। दा लास्ट डेटआ नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों 2 आगस्ट। दा बेनि लास्ट डेटआ 2 आगस्ट नोंथांमोना बिनि सिगां मेलजों एप्लाइ खालामनांगोन। दा मेल एड्रेसा नै बेयाव नुनो मोनदों नोंथांमोना बेयाव हरनांगौ आरो जोंनि CVखौ बेनो जाबाय tmccce.guwahati@gmail.com नोंथांमोना बेयाव हरनांगोन। दा बेनिफ्राय नोंथांमोनखौ लेंहरगोन जायफ्रा एलिजिबल जागोन एग्जामनि बा इन्टारभिउनि नोंथांमोनखौ फन खालामना लेंहरगोन बा इमेलजों लेंहरगोन होनना बुंदों। नोंथांमोना बेखौ नेबाय थानांगोन आरो थाबैनो जागोन बिनि इन्टारभिउआ थाबैनो जागोन भाइभाबो जानो हागौ एबा एग्जामबो जानो हागौ। दायो जेबो डिटेल्स गैथ'वा। बेनिफ्राय नोंथांमोनखौ जास्ट इन्टारभिउनि थाखाय वक-इन इन्टारभिउनि थाखाय लेंहरगोन आरो बे जबा जाबाय वक-इन इन्टारभिउसो। दा रिटेन जायाबो जानो हागौ मेक्सिमाम रिटेन जाया वक-इन इन्टारभिउआव खुगाजों खुगा सोंनाय जायो भाइभा जायो।
दानिया जों माबोरै एप्लाइ खालामो नोंथांमोना एप्लाइ खालामबा नोंथांनि इमेलाव थांदो इमेल एड्रेसाव थांनानै जों नैबे एड्रेसाव होनांगोन बिनिफ्राय मा लिरनांगौनो बेखौ मोजाङै लादो नों बबे पस्टआव एप्लाइ खालामगोन बेखौ लिरनांगोन जेरै जोङो साबजेक्टआव लिरोदा एप्लिकेसन फर दा पोस्ट अफ होनानै जोङो हमना ला एप्लिकेसन फर दा पोस्ट अफ एएनएम बा फिल्ड इनभेस्टिगेटर बिदि लिरनांगोन दायो हमना ला नोंथांमोननो भिडिअ खालामना देखायनोसै एप्लाइ खालामनायनि बेनो जाबाय आङो फिल्ड इनभेस्टिगेटराव आं एप्लाइ खालामगोन ना बेनिफ्राय नोंथांमोनहा एक्सपिरियेन्स दङबा हरनो हागोन थ' जों थांसै दानिया मेलाव दा बेयाव नायदो लोगोफोर आङो मेलाव फैबाय नोंथांमोना मेलाव फैनानै मा खालामनांगौनो सार्च इन मेल मोनदोंना गोजौआव बेयाव जोङो सार्च खालामनो हायो गोसोब्ला नाथाय जोंनो नाङा जों मा खालामनांगोन गोदानब्ला जेरै आंनि लोगोफोर बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों थ' बेयाव मोनसे हरनाय दङ बेखौ नांथ'ला माने बे डिलिभार जायाखै आरो इमेल एड्रेसखौ आं होआखै बिनिफ्राय दानिया जोङो मेल खालामनोबा नोंनि सिभिखौ हरनोबा जोङो कम्पस्टआव थुनांगोन नैबेयाव नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों नैबे राइट साइड खना गाहायाव बे जाबाय कम्पस्टआव पेन्सिलाव नोंथांमोना थुना होदो दा बे पेन्सिलाव थुनाय लोगो लोगो इमेल एड्रेसखौ जों लिरना होनांगोन बेनिफ्राय जों सिभिखौ लाना फैनांगौ दायो आं बे पेन्सिलाव थुबाय नै दा पेन्सिलाव थुनाय लोगो लोगो मा ओंखारगोन नै नायदो फ्रम लिरबाय फ्रमनिफ्राय नोंनि इमेल एड्रेस थागोन बिनिफ्राय टु नोंथांमोना नैबे टुआव जों दहाय मोननाय एड्रेसा इमेल एड्रेसा डिपार्टमेन्टनि इमेल एड्रेसखौ जों बेयाव होनांगोन दानिया साबजेक्टआव बेयाव लिरनांगोन एप्लिकेसन फर दा पोस्ट अफ नों माखौ एप्लाइ खालामो जेरै एएनएम नोंथांमोना बेफोराव हरनो हागोन बिनिफ्राय दानिया कम्पस्ट मेलाव जों गाहायाव फैनानै जोङो मा खालामनांगौ नैबे गेलारिया बेयाव थुनानै नों सिभिखौ बबेयाव दोनदों नों डकुमेन्ट्सनिफ्राय लाना फैदो बिनिफ्राय दानिया जों नैबे सेन्ड अपसन मोनदों नोंथांमोना सेन्ड अपसन नैबे बियो सेन्ड अपसन आरो बेयाव थुनाय लोगो लोगो जोंनि मेला हजों सहैगोन अब्लानो एप्लाइआ जागोन दानिया जों नायनोसै फैदो जों इमेल एड्रेसखौ नैबे टुआव होनोसै दायो लोगोफोर जेब्ला जों इमेल एड्रेस लिरगोन ना अब्ला डाइरेक्ट ओंखारना फैखायो जुदि मेला गोरोबबायब्ला अब्ला नोंथांमोना बेयाव गोसोम कालारै नुनो मोनदों बेयाव थुना होदो अब्लानो नोंथांमोना नुगोन दा मेल एड्रेसा नैबेनो tmccce.guwahati@gmail.com आं बेखौ नोंथांमोननो एड्रेसखौ होदों भिडिअनि डिसक्रिपसनाव दायो आं बेयाव थुना होनोसै दा बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया जों साबजेक्टआव थुबावदो गाहायाव दङ साबजेक्ट बेयाव लिरनांगोन एप्लिकेसन फर दा पोस्ट अफ नों मायाव एप्लाइ खालामो दा आं नै एप्लिकेसन फर दा पोस्ट अफ बेयाव होबाय बेनिफ्राय दानिया आङो हमना ला फिल्ड इनभेस्टिगेटराव एप्लाइ खालामगोन फिल्ड इनभेस्टिगेटर दा बेयाव आं एप्लाइ खालामगोन मानोना नोंनि पस्टखौ नायगोन आरो जे नों मानि थाखाय एप्लाइ खालामनो हरदों ओंखायनो जोङो बेयाव एप्लिकेसन फर दा पोस्ट अफ जोङो फिल्ड इनभेस्टिगेटर होबाय दानिया जों कम्पस्ट इमेलाव थुना होबाय जों हरसिगोन दानिया सिभिखौ दा जों मानो हरगोन माबोरै हरगोन बेनो जाबाय नै नैबे गेलारि अपसन नुदों बेयाव थुना होनांगोन अब्लानो बबेयाव दोनदों नों लाना फैनो हागोन दा बेयाव थुबाय आङो दा बेयाव थुनाय लोगो लोगो नै नोंथांमोना एटेच फाइल मोनदों बेनिफ्राय इनसार्ट फ्रम ड्राइभ नोंथांमोना ड्राइभआव दोनदोंबा लाना फैनो हागोन बेनिफ्राय फाइलावबो थुनो हायो जोङो नैबेखौ लाना फैनोसै गाहायनिखौ इनसार्टआव बेयाव थुबाय आङो ना दा बेयाव थुनाय लोगो लोगो मा जागोन माइ ड्राइभ नोंथांमोना माइ ड्राइभआव नै नोंथांमोना बेयाव थुना होदो थ' बेयाव आङो माइ ड्राइभआव थुना होनोसै बिनिफ्राय आंनि सिभिआ ओंखारना फैगोन आरो आं जेरावनो नों बेखौ बासिना लाना फैदो दा आं बेयाव थुबाय माइ ड्राइभआव दानिया नै बेबायदि फैबाय आरोना जोंनाव बेबायदि फैसिगोन जोङो बासिनानै नोंथाङा नैबाव सेलेक्ट खालामदो सेलेक्ट खालामनानै गाहायाव सेलेक्ट नुदोंना बे सेलेक्टआव थुनाय लोगो लोगोनो जोंनि सिभिआ बै बक्सआव थांसिगोन बेनिफ्राय नोङो सेन्ड खालामनानै लानो हासिगोन दायो आं मोनसे हरनोसो नायदो नोंथांमोना दा नै लोगोफोर आं बेयाव सिभिखौ थुनोसै जोङो नैबेयाव सेलेक्ट खालामनांगोन आरो बेयाव बक्स थायो सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय दानिया जुदि एक्सपिरियेन्स दङबा नोंथांमोना नैबेखौ हरनो हागोन जेरै बेयाव आंनिया एक्सपिरियेन्स दङ थ' बेखौ जों हरनो हायो दा आङो सिभिखौ थुग्रोनोसै दा बेयाव आं सिभिआव थुबाय बेनिफ्राय सिभिआ बे जाबाय बाय'डाटा आरोना बेयाव दङ गासिबो डिटेल्सआ दा लिरनाय मथे जोंहा एक्सपिरियेन्स दंबा जोंहा लिरनाय थायो नालाय दा बेखायनो जोङो एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट जों हरफानो हायो दा बेनिखायनो जोङो लिरनोबा जोङो मा खालामनांगोन नोंथांमोना बेयाव एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटखौ होनो हागोन आरो थ' बेयाव आङो एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटखौ नैबेखौ आं सेलेक्ट खालामबाय थ' बिदि सेलेक्ट खालामनो हायो उनाव जोङो खिन्थु एटाच खालामनांगोन आरो दायो फार्स्टआव जोङो बेखौ सेलेक्ट खालामग्रोबाय बेनिफ्राय जों सेलेक्टआव थुनोसै गाहायाव अब्लानो सेलेक्ट जासिगोन दा आं सेलेक्टआव थुबाय गाहायाव दा बेयाव थुनाय लोगो लोगो नायदो सिभि आंना गाहायाव फैबायना बेनिफ्राय दानिया आंहा जुदि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दङब्ला नोंथाङा मा खालामनांगोन फिन खनसेबाव जोङो नैबे गेलारियाव थुनांगोन थ' बे गेलारियाव थुनाय लोगो लोगो एटाच खालामनांगोन दा एटाच फाइलाव नोंथांमोना गोजौआव थुदोलाय बेयाव थुदो थुनानै दानिया जोङो फिन खनसेबाव जोङो माइ ड्राइभनिफ्राय लाना फैदो थ' बेयाव आङो माइ ड्राइभनिफ्राय लाना फैनोसै थ' बेयाव थुबाय दा बेनिफ्राय माइ ड्राइभआव थुबाय आङो दा बेनिफ्राय जायफोर एक्सपिरियेन्स गैया नोंथांमोना डाइरेक्ट सिभिखौ लाना फैबानो जागोन गोरा नङा दायो आङो सेलेक्ट खालामसैलाय आङो दायो एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट लाना फैनोसै
दा बेयाव नायदो लोगोफोर आं बेयाव एक्सपिरियेन्सखौ होनोसै बेनिफ्राय आंनि एनअसि खौबो होनोसै एनअसि होबाय आरो जेनेबा आं एप्लाइ खालामदों बेनिफ्राय दानिया गोजौआव नोंथांमोना राइट साइड गोजौ खनायाव नुदों दानाव थुना होदो नैबे दानाव थुदो बेनिफ्राय दानिया नैबेयाव एटाच जाबाय बे फाइला फैफाजोब्बाय आरो नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दानिया जोंहा सेन्ड खालामनांसिगौ नङा होमबा बेनो जाबाय नैबे सेन्ड अपसन नुदों नोंथांमोना नैबिथिं गोथां कालारनि नुदों बेयाव थुनाय लोगो लोगो बियो सेन्डिं जासिगोन दा बेयाव आङो थुबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो सेन्डिं जाबाय अब्लानो जोंहा सहैसिगोन बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना लास्टआव सेन्ड इमेइलाव नायदो अब्ला चेक खालामदो सेन्ड जानायखौ नुसिगोन दानिया लोगोफोर नोंथांमोना रोंबाय जानांगौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बेबायदि साख्रि नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन आरो लोगोसे मोजां मोजां साख्रि फैगासिनो दङ नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन बेनिखायनो भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइबखौ खालामना लादो दा बे जबा जाबाय लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों कन्ट्रेक्चुवेलखा नालाय 6 मान्थ्स बिनिफ्राय बारायनो हागौ होनना लिरनाय दंखायो थ' बारायनोबो हागौ नोंथांमोना ट्राइ खालामबानो जाबाय